बयनिबो गिबियाव नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जोंनि बिटिआरआव थानाय 35 लाख बिटिआर बासिनिसिम आंनि हामलायथिखौ बावहरग्रोबाय आरो जोंनि सरकारनि जानानै हामलायथि बावहरग्रोबाय। गुबै बाथ्राया खोब दुखुनांथाव बाथ्रा, जाय बिथां दावराव देख्रेबा जेब्ला फरायसा आफादनि खामानि मावदोंमोन, बे समाव माबायदि मोन बेखौ जों बांद्राय बुंनो नागिरा, किन्तु बिथाङा मोनसे बाथ्राखौ स्पष्ट जानाया मोजां जे थांनाय रिटायार जाजासिम बिथांमोना गावसोरनि न'खर, गावसोरनि हालोद गासैखौबो दाखांनायनि उनाव दिनै समाजाव दुलाराय बर' फरायसा आफादखौ थांखिनानै नंगौ लामानिफ्राय माने हारिखौ एरखे होनानै गोरोन्थिनि लामाजों दैदेनलांनो नागिरनायखौ जों खोब दुखु मोनदों। आरो गोजोनथावना बाथ्राया बेनो दि दुलाराय बर' फरायसा आफादा गावसिनि जा आइडिय'लजि प्रिन्सिपल बेनिफ्राय मालाबाबो एरखोआखै। बेखौ आं बेक्तिगत जानानै गोजोननाय बावदों। दा मोनसे बाथ्राखौ जों गोसोखांनांगोन, जेब्ला बर' हारिया 35 बोसोर सोमावसारदोंमोन, बे सोमावसारनाय समाव दावराव देख्रेबमोना मा मावदोंमोन मा मावाखै जों बेखौ बयबो मिथिखायो। बेखौ जों बुंनानै समाजनि गेजेराव गुबुंले आबहावा सृष्टि खालामनो नागिरा, किन्तु आं बेखौसो बुंनो नागिरदों जे जेरै आबादारिनि माइ बिदांखौ बाथासिरा एनजरा अरस'नानै गावनि दंफां सायावहाय बा औवा बिजौआवहाय लुनाय बासायावहाय लांनानै गावनि फिसाफोरखौ जाहोयै फेदेरै गेदेर गोलाव खालामदों, थिग बेफोरबायदिनो दावराव देख्रेबमोनाबो माफा बाथा सिरा एन्जरनि केरेक्टारखौ लानानै गावनि न'खरखौ बानायखांनायनि उनाव दिनै समाजखौ गुबुंले खालामनो नागिरदों। थामहिनबा दिनै मासे हाथाइ गनाय सिंह बुन्दा बा मोसा बुन्दा बायदि दिनै होख्रावबाय थादों, सोगोमबाय थादों, हारिखौ फोजोबस्रांनो नागिरदों। बे जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा, जाय बिथांमोना जोंनि गेजेरावहाय दिनै गुबुंले थासारि सृष्टि खालामनो नागिरदों। थोंजोङैनो बुंनो थाङोब्ला बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादाव थानाय टाइमाव जोंखौ बिथांमोननि समनि बै बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरा खोन्थानाय बायदिब्ला माबायदि हाग्रा बंग्रा साल दंफांफोरखौ दानखुनानै फोजोबस्रांदोंमोन, आरो बे बिथां बायदियानो बिपिएफनि सरकारनि समाव एडभाइजार जानानै बिटिसिखौ धंस खालामदोंमोन। 32% बांसिन हाग्रानि गेजेराव 18% बिथांमोना डिस्ट्रय खालामदोंमोन। गतिके बेफोर खोब दुखुनांथाव बाथ्रा। थांनाय 2011 मायथाइनिफ्राय जाय बिथांमोना साख्रि मावबोदोंमोन केजुवेल हिसाबै 92 बिथांमोनखौ जों दिनै जोंनि सरकारनि दिनाव मानगेन्द्र प्रमद बर' बिथांनि आखाइजोंनो दिनै एपइन्टमेन्ट लेटारखौ होनाय जादों। सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैना थानायफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गावनि देहानि सानाय सुनायखौ लानानै दुखुआव थानो गोनां गैला। जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौनि गोनांथि गैया। नंगौ, चिरां जिल्लानि बेंटल गेट चापागुरियाव थानाय एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे सेन्टाराव सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बायदि रोखोमनि बेरामखौ फाहामथाय होनाय जायो। बे एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव बेरामिया थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा दङ। नोंथाङा एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे जानबुं नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।